Kono paham. Actually, जों दिनै आरो लामा खासलायमानि ओंखाय जों साइमानाव कम बरक जे जों परिवै दंमोन स्कुलाव आबो रमान स्क्रिप्ट बाय जों सिरिया ताई दिनै गय रगबो जों बांला स्क्रिप्ट बाय नुलागै दङ जों डिमान्ड खायो जे अ टेक्स्ट बुक ताई एग्जाम क्वेश्चन पेपर ताई आंसर शीट आबो जतन रमान स्क्रिप्ट बाय सिरिनानै इंथु ताई नेर क्वेश्चन पेपर आव जतन रमान स्क्रिप्ट बाय इंनानै इंथु आउन बागै जों दिनै स्टुडेन्ट्स रक ताई टीएसएफ नि मेंबर्स और फायै जों दिनै लामा खासलायखिया जुदि न गभर्नमेन्ट त्रिपुरा गभर्नमेन्ट कोन खायसे एसुरेन्स रिया दिनै बिसिङाव अंगा जोंबो तंनाय दिनैबो तंनाय खानाबो तंनाय हरबो तंनाय आबो हायके वानसुगै फैलेजा अब जों दाबो हाथाय कतर सादुपारा चम्पक नगर আজি थांनाय एग्जामाव बाक्सा जागा तो स्टुडेन्ट्स रक सिलिया थिंनो बांला बाय किसे मिसे परिमानो हाइपानो सैनानै नेने आरो गोबांमा बांला बाय गोबांमा बांला बाय सैनानै गोबांमा बेदाल फायो रमान स्क्रिप्ट बाय सैमा हाय स्राय स्रायनिया आरो बाक्सा नों जेसेबां क्वेश्चन परिमाफोर सैमाया मैक्सिमाम किन्तु दाबो आजि सीबीएसई रगो इंग्लिश बैकग्राउंड स्टूडेंट्स बां बर बांला परि सैमाया नों रमान स्क्रिप्ट बाय सैनाबा बांला बर बुझियाखा बायके सैनाबा ओंखाय जों थांनायाव नुखा आरो थांनायाव नुमार बागै जों आबोनो स्टेप नाहारै जों दिनै अबहाय स्ट्राइक खायनानै बाध्य मांखा Biasa bentuk itu orang-orang di desa buka market deputation terlalu banyak. Itu waktu tanah salah je. Biasa bentuk itu problem selain sehingga abo fungsinya bukan exam rumah sekolah ni sih jangan mana. Apa tanggi kiri kata bu. Nadi abo no government ba Tripura board dono deputation itu ngo. Tripura board deputation asal kerja 2-3 bosor deputation dekha. Akagos. Ini
स्पेशल सेक्रेटारियेट बा एडुकेशन सेक्रेटारियेटआव कागज सगैया जों चाइटोङै नायखा चेरिबो नायखा आ कागज टिबिएस बुटनो 3-4 बছर खालायै सगै दंहा ओंखाय जों थांनाय नर नुखोना जों टिबिएस बुट न तालार लायखा हरजरा दंलायखा बोलो जों दा जेन थांगा चिफ सेक्रेटारियेटआव थाङै जों सोङैखा आरो बसाखा स्पेशल सेक्रेटारियेट साखा चिनारो कुन कागज सगैया त्रिपुरा बुटनि ना त्रिपुरा बुटन नाबो कागज को साइटों ना चिनि डिमांड्स रक जे जों डिमांड्स रक कागज माने कुन काइसाबनो नि सेक्रेटारियेट अफिस सगैया Tabuk nor beje tini o indefinite period ni kage je journalist ke na thane je kon sai to mani o bon bo model ni o je to nor be baksa ke o bon nor चिनर तो गोबांमा जों TSF दङ स्टुडेन्टस दङ ताइ चिनि गोबांमा अर्गानाइजेशन NGOs ताइ नि त्रिपुरा मथानि YTF दङ TISF दङ सापर्ट खाइ दङ ओंखाय स्पेशली तो स्टुडेन्टस बांनो tini ni o दङ चम्पकनगर मनफट खुमुलुं मान्दाइ निनरो सादुपारानि आबहाय गोबांमा दागानि फायजा देव फाइ दङ स्टुडेन्टस रक besok bang tabuk to oro approx 800,000 abu hay approx fight on tem chin students rok ini sinong kisur angka an mung ka prabhat development sodris divisional president